बे फिस्लाखौ आङो मोजां फुननायनि थाखाय सारमोनखौ साबायखर बावहरनांगौ फरायो आं दा मोनसे फेस्ला खोन्थानो नागिरदों औलै लावगा भाई मा खालामनांगौ जाखोब्रा थांखु कलेजनि दामखौनो दिहुननो हाया नालाय ब्रा जोंबो बे फाग्ला बिदिजों बोरै जाबावनो बिदिब्ला जों मिनि जानायसो जागोन माथो औ मबाइलनि बेलेन्सखौनो सोनो हाथाराखैलै मेरगा नोंथां सिख्लाफोरजों फन हरनानै रायलायनोबो सानदा आजिखालि रं नाम्बारनि जुग नंलालै जों बायदिया सिख्लाफोरनो जाहोनो लोंहोनो हायाब्ला मिथिबायना लावगा नोंथां हा मा फाग्लालै सोरबाखि जाहोलायनांगौ नामाब्रा ओरैनो गस्ला गेन्जि गांसेखौनो बायनानै गाननो हायाखै नै लावगा नोंथां फैगौ बुधबाराव माइनावस्रि बाजाराव लोगो हमनायनि बाथ्रा दंमोनलै आंहा साला गुबुननि प्लेटसे दावदै दैसेनि दामानो जगार जायाखैब्रा मा खालामनांगौ लावगा भाई नै माथो बिराद गिदिर आंखालाव गोग्लैना दंथारो माथो मेरगा नोंथां आंहाबोलै साला बैसागुनि मुङाव आर'नाइ गांसेबो जासे हरजाथारासैब्रा खम जारला बिदिसो बोरै जाबावनो लावगा नोंथां फैला बन फाननानै जानोथ' हाखाला हाजिरा मोनोब्ला खबर होदोलै लावगा नोंथां पकेट जिर'आनो जाबाय थायोब्ला जिउआनो जिर'जोंनो जोबलांमारसिगोनलै नंबाय आं मेरगा नोंथां बिदिब्ला जों सानैबो पकेट जिर' जाना दंथारो लावगा औ एहे